Hello everyone, good morning. आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। लोगोफोर नै आङो जोगोनार बिजौजों आलु संनो नागिरदों। ओमफ्राय नैबेयाव सबाय आरोना, सबाय रुगासिनो। असे खांलायबाय नामा बेलाय? सान्दुंआबो ज्रां ज्रां खाले माला गोजां बोथोर फैबावोसो सानखाबाय। लोगोफोर गोलोमफ्रु संसैलाय आङो नै ओरै सान्दुं लाबाय। मोदानसो गारैखौ सान्दुंआ गरमाव मैगं जानो लुगैयो। सबायखौ नैबिदिनो संगोन आरोना, नाजोंहाय नै बेलाय। एसे बाथोन जानोसिगोन। बावसो फैसै नोङो, आंहा बानलु सामब्राम नै सेरनोसै। हगारा जि मोजां बारदों। दा फैदो बानलु माबायानो। आंना बेनोसै संनाय खावनाय जेरावबो ओंखारनाय जाया नालाय, आरो बे गरमाव माबोरै ओंखारनाय बायदिखौ। गरमाव ओंखारनानै 10 बारसो सानग्रोखानांगौ आरोना। बेखौ होसननानै लानोसै। आयो माला हाबबावबाय गरमाव। आंखौ संबायसो नोङो रुमाव बेयाव। माइथिं देरफबलायनाय गरम। मासिबां गरम हाबा बाबाबो नै लोगोफोर बेल'सै ओमफ्राय नै सबायानो। आंहा एसे थादोंमोन आरो ओमफ्राय थेवब्लाबो आं खारै होनोसै। ओमफ्राय बिलाइफ्राबो नै गोजा। आरो ओरैजाय गाबोनसो फिसा बिदानि फिसालानि दै सारनाय दं आरोना। नै साराय इदि लाबोजाबखाबाय। सारायबो स्क्रिन। संख्रि हालदै गासिबो होखाबाय। ओमफ्राय नै सामब्राम गुफुर होबाय आरो बारा होला मोदोमबायफोर। गाज्रिजों ना माजों जाखो? लोगोफोर नै आं नाखौ एवनोसै। सारायाबो दुंखाबाय। नाखौ हरसै आं दा। नै ओंखाम होबाय लोगोफोरसै। ओमफ्राय नैबेहाय ना आरोना। नैबेयाव सबाय संसै। बेखौ बाथोनसो लानोसै एसे। सबायाबो नै बाथोन सोलाबासो खहाबो आरोना। बयबो मोनबाय आं जोगोनार बिजौआ। गरमाव खालि मैगंल' जानो गोसो जायो। लाबोजोब्बाय नामा? नैबेखौ खावसे बाजार खालामदोंमोन। जोगोनारखौ दा लायनो थांबावबाय आरोना। नैबे माइरं बेनो। नै दा लोगोफोर आङो बाथोन देनोसै। खावसे सबायजों आरोना, बे बिबाजैनि बेयो सबाय जाया। बेना आलुसो होयो आरो। नैबे आलुजों
जथे बिदिब्ला जेरावबो बेरायनो हाया नालाय बे संनाय खावनायखौनो देखायसाबो लोगोफोर अननानै नायना हो सोरबाफोर निउ नायदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर भिउसआथ' थांखायानो ओरैनोबाबो हगारसाबबाय थायो ससे ससेबाबो आंनाथ' बेनोसै संनाय खावनाय मावनाय दांनाय बिदिब्ला आं देबाय थानोसै लोगोफोर नाखौ होसननोसै लोगोफोर जाबाहाय गरमा आयु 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 माला थांबावगोन जाखो आरो ओरै गथ'आथ' ना जाया नालाय बेनो दाउदै एवनांगोन लोगोफोर गोदौबाय थाथोंसै दसे फाइनालि गासैनि लोगोफोर आंनि माबाया सबाइ ओंख्रिया मोनबाय मानसि बुरजा नालाय ओंखायनो एसे बुरजा संनांगौ जायो नाया खिन्थु एसेल' आरोना सोरबा जाया आरोना नाखौहाय स' लोगोफोर आङो रेडि खालामसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन स' बाय बाय लोगोफोर